एनडिपि एक्स एनडिपिनि जा मोन्थाय बे मोन्थायनि सायाव बिथाङा माबायदि मोन्थायनि बाथ्राखौ बुंदों आं मिथिया। सोरनिबा बाला गुदुंखौ सरकारा दै लुनानै फिसिजोबनो हाया, खिन्थु जाखिनि मोन्थाय दङ बे मोन्थायखौ पर्यायक्रमे इमप्लिमेन्टेसन खालामनाया, क्लजफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाया जोंनि दायित्वखाय जोङो मावलांगासिनो दङ। खिन्थु बियो ओंखामजों दै लोंनाय बायदि नङा दि सोरबा लुबैबानो सानसेजोंनो जानाय, बा सोरबा लुबैबानो खुसेंग्रा जावनाय बायदि खदालनैसो जावबानो गासैबो बुस्थुखौ मोननाय बायदि राव नङा। गतिके अनजलि दैमारिया मोनसे पलिटिकेल पार्टिनि नेहाथारिथ', बियो BPFनि नेहाथारि हिसाबै माने पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा बायदिसिना डायलग होगोन। डायलगखौथ' जोंबो होनो हायो। दानिया गुबै खोथाया मोनसे, आंबो नायदों बिथांनि मैया बाइट होनायखौ, सान्ति होनदों खिन्थु सान्ति लाबोनो हायाखै होनदों। BPFनि समाव अनजलि दैमारिया गावनि हिसाब होनो हायो। बिथाङा बे समाव BPFआव गैयामोन। बर' वुमेन जास्टिस फरामनि सासे आफादगिरि हिसाबै बिनाव रेकर्डआ दंजोबखायो। थांनाय 17 बोसोराव बेसेबां हाजार बर'आ जिउ खहा खालामनांखो, आरो हारिजों हारि दाङाबाजि जानायजों लोगोसे मोनसे हारिया मोनसे हारिखौ नायलायनो हायै समादि बै समावसो जादोंमोन। बिथांनिनो पार्टि BPFनि समाव जे असान्तिमोन, आरो बै BPFनि दैदेनगिरिफ्रा दिनै सान्ति नांगौ होनना गाबख्रावनाया लासिं सिं बाथ्रा। मानोना बिथांमोना असान्तिनि राजा आरो रानि। दिनै सान्तिनि बाथ्रा बुंनो बिथांमोननि खुगायाव समाया, आरो बिथांमोननि सालायाव फैनाया फाब नांथावथाव। बिसोरो जोङो स्टाडि खालामबाय दङ, मानोना बिथाङा जाम्बा जाम्था जोंनि माने मा होनो बर' रायजो राजाफोरखौ इनस्टिगेट खालामदों हाग्रा दाननो थाखाय, आरो बेनि सायाव जों स्टाडि खालामबाय दङ। जोङो हाइकर्टनि उकिलफोरजोंबो जोङो सोमोन्दो खालामगासिनो दङ। नायनि बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दाउला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन, आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।